दङालिला सेरेबालाय फिनायमोन ना फिनायखौ लोङा होमबा लोंदों मास मोनबेसेनि फिनाय मास मोनथामनिनो सोरनोबा नांगौबा बेसेबां दामा बेसेबां मादै दामा बेसेबां औ 70 थाखानो सोरबा बैसागुआव मोनलोङाखैब्ला आद्रा थादोंबा मादैनाव बिबानो जाबाय मादैनि जुमाय सेरेबखौ आं प्रमोशन खालामना होबाय दे बैसागुआव बावखुंग्रि हाजो गाखोनो सोर सोर थाङामोन बै सेंग्राफ्रा थांदोंना थाङाखै आदैमोना बोराय गनाय बुरि गनाय सोरबा सोरबा दङबा क'क्राझाराव थांनानै चक्रशिला हाजोनि हाग्रानि बावखुंग्रि हाजोआव गाखोहै अब्लानो हास्थायनानै दोननायफोरा बैसाग दान नांलाया दसेनो मोनगोन दङ खोमाना बुरि गनाय बोराय गनाय दा गैला दानि जुगावथ' थाला बोराय गनानै बुरि गनानै बावखुंग्रि हाजोआव खालमासि गाखोहैयोब्ला नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आंबो गाखोफेराखै बावखुंग्रि हाजोखौ खालमासि नोंसोरो थाङोबा गाखोगोन आं थांगोन ना थाङा फंबायमोना आदामोना थांगोन ना बै उनथिं सोरबा सोरबा दङब्ला नै जोंहा सिगाङाव मासिफ्रा ओरैनो लांदां जानानैसो दङ बेयाव फैनानै रंजाफैनो हागोन बाबुमोन नानिमोन बैसागुआथ' जोबनोसैयानो नङा होमबा बैसाग दाना जोबनोसैयानो दा जोबनायनि नामाव खेबसे आरोबाव गोसो होसारनानै रंजानानै बैसाग दानखौ हगार हरबाव दिनै ना मानोना बोसोराव खेबसेल' फैयो मेगन खेबदोंना खेबाखै बै बाबुमोना बैसागुनि मेगन खेबदोंना खेबाखै खेबाखै नामा खेबदोंना दे सोरखौ खेबदों खिन्थानानै लाखा नङाबा बिरग' लांजागोनबो आरो सिख्लाफ्राबो सोरखौबा मेगन खेबदोंबा देग्लायनो बुंना लाखा बिथिं फैयो जाय जाय रंजाफानो गोसो मोसाफानो गोसो सिगाङाव ओरैनो खालि जानानैसो दङ उनथिं गसंनानै थास्लायस्लाय जाथारनोसै दे रायजोफोर र' Hello, test. Hello. आरो मुंदांखा जोंनि बर'निनो सासे देंखोगिरि बिथां नितामनि बर'खौ जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय रायजोफोर गोबारै आखाइ खबनानै हो